नमिनेसन बिलाइखौ गथायबाय खोब गोजोननाय मोनदों दिनै 19 नं सिडली बियाबनि 2,17,000 भटार्सआ रायजो राजाफ्रा दिनै UPPL दोलोखौ देरहासार होनानै आसामावहाय जोंनि नैबे सिडली बियाबनि थाखाय मा मावनांगौ बेनि थाखाय जोंनो आशीर्बाद होनो फैदों। आं स्पेसियेलि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नैबे सिडली बियाबनि साफ्रोमबो रायजो राजाखौ 100% सान्थि जौगाथाय खौसेथि आरो हारिजों हारि दाङाबाजि आरो मा होनो धोरोमखौ लानानै दाङाबाजि गैयै मोनसे समाज दानायनि थाखाय खामानि मावलांनो दिनै जोंनि बे हालामनि रायजोफ्रा हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान सिख बुद्धिस्ट गासैबो जोंखौ आशीर्बाद होगोन आं बेखौ आसा खालामदों। बे राजखान्थिनि बे मोनसे सिस्टेम गासैबो दोलोआनो बेयाव बाहागो लागोन। नाथाय दिनै थांनाय काउन्सिल बिसायख'थियाव NDAजों थानायनि थाखाय UPPL दोलोखौ गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिया सैगारदोंमोन। दिनै NDAनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो UPPL दोलोखौ गासैबो धोरोमनि गासैबो समाजनि मानसियानो दिनै सापर्ट होनो फैगासिनो। देरहानाया सियर जेननायनि थाखायथ' रावबो गेलेया, देरहानायनि थाखायसो गेलेयो। थेंक इउ। नोंथांमोननि दोलोनिफ्रायनो गोबां सोद्रोमाफोरा केन्डिडेट लुबैदोंमोन खिन्थु मोनासै बिथांमोना। स्वाभाबिक लुबैनाया स्वाभाबिक। दिनैनि दिनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार सोर जानो लुबैया? साफ्रोमबो जानो लुबैयो। मानोना इन्डियानि 100% मानसिफ्रानो टेलेन्टेड जोबखा, गतिके लुबैनाया स्वाभाबिक। एकमडेसना गुबुन गुबुन रोखोमनि थायो। मालाबा सोरबाया सेआव फैगोन, सोरबाया 3आव थागोन, सोरबा 2आव फैगोन, सोरबाया 1आव थांगोन। बे स्वाभाबिक, बे इसोरनि महिमाखा। साफ्रोमनोबो आलदा आलदा मोनसे नर्म्स होदों इसोरा जेरै नर्म्स होदों बिदिनो दावगालांनांगोन। साफ्रोमबो टिकेट मोननाय आरो बिजाथिफोरनिसिम आंनि गोरबो इसिंनिफ्राय शुभेच्छा थाबाय। जों साफ्रोमबो मोजाङै मोजां जौगालांनो हाथों, देरहाखांनायनि उनाव हालामनि खामानि मावनो हाथों।